उफु मासि गरम जादों बोथोरा दिनै। ओ बिमा आंनो दै गिलाससे लाबोलाय। लांगौ र' बिफा। दैया बिफा। दे हर। हा फिसालाया अबेयावबाफोर थांदों नामा? न'आवनो दङ मानोमोन? दसे गयनि हाग्राखौ दाननो थिनहरलाय। जागोन दे बिफा। होमबालाय आं दे थांसै। होमबालाय। बाबा अरन मा जाखो आयै? नोमफाया गोदान लिंहरदों थांफै। मा जागोन बे गथ'जों? नै बिफा फिसालाया ओंखारलांबायसो। बे फिसालाया अख्राबा अख्राथार जाथारबायलै बे। उदांस्रि 2020 मायथाइयावबो लकडाउन जाबाय आरो 2021 मायथाइयावबो लकडाउन जाबावबाय। जोंना मेट्रिक आनजादा जागोन ना जालाथाय? औहाय बिबारै जामारगोन ना जामाराथाय? स्कुलफोराबो बन्द थाजोब्बाय। गथ'फोराबो फरायनायखौनो बावजोबसिगोन बे। हाय दाउनि माबा खालामदोंब्रा? होद आंबो गेलेनोसै जइन खालामदोब्रा। ओइ दा थैबा गेले र'। दाउनि माबा गावदों। जायो जाया उनावसो मिन्थिसिगोन। होद बिल्डिंआव फै बिल्डिंआव। थांगौ। होद थैबाय साला आङो। नेटआबो ट्रिबल नाइन नालाय आंना। होद साला आंबो थैबायसो।